हालिं सेरेक्टरियाव थग्रा मोनासै नालाय बिदिनो खालामखानांगोन जोंफोरबायदियालाय आरो माथो खालामबावनो फैसा दाहार सुख'हैनो गेयै गेयै दोखो दोखो मेंजोब्बाय आरोना जोंबो एकदम दसे खावबाव Limbaisana farangni jaban blog itisna thamko friend kipsa bada babai sabai ma jew bhagwanai महर लानसना बर दामुगो इनिफ्राय ब्लगसखौ फुरा नायलांबानो जाबाय बेलासिनि टाइम जोङो थांगासिनो दं आरोना मोनसे जायगायावहाय लासै लासैनो इनिफ्राय नोंथांमोनथ' मिन्थिखागौ आंना बेलासिबाथाय केमेराया मुसुगुरबा डाबल नुलाय नागिरो अब्लाबो ब्लगसखौ बानायबायसो नोंथांमोना फुरा नायलांबानो जाबाय आरोना जोङो बिमा फिसा ओंखारदों फैसा दाहार सुख'हैनो दाखालि मासाव दालाय हाहाकार जायाखैमोन नोंसोरनो खिथाखादोंमोन ना आङो स' आंहा बे मासाथ' दा हाबबाय दाख्लै लाथ'नाय दङ लोगोनिफ्रायथ' बेखौ हैनानै फैनो आङो ओमफ्राय फिसालाखौबो टिउसननिफ्राय लाबोखानोसै आरोना दासो साहा पानि लोंनानै जोङो ओंखारबोबाय आरो रावबो मालाय नङा गामिनिनो आरोना बेबो आं बायदिनो थाफैनाय स' बेनिफ्राय लाथ'दोंमोन आङो सानजों फाला बदल लाथ'लायखायो आरोना स' लायगोनसै बेलासियावसो ओंखारबोखादों नै बिमा फिसा गुगु गागा फिसालायाबो बिनि खाथियावनो टिउसन लायो नालाय ओमफ्राय दा फैनायाव ज' फैनोसै आरोना सोनाफोर स' जों थांग्रोबाय थानोसै मा खालामनो थाखा फैसानि खोथा मालाबा मासाव थोयो मालाबा मासाव थोआ अबेबा समाव अबेबा फैसाया अबेबा हाबसननानै थायो मेनेज खालामनांगौ जायो एखमबा बिदिनो न'थिंबो राननानै जानाय नालायसो जोंना बिदिनो आरो एखमबा बे थोआबा आंनाव लाथ'यो एखमबा आं थोआबा बेनाव लाथ'यो सोलिलायबाय थायो आरो बिदिनो जिबनफ्रा नैबे स्कुल गेट नाम्बार 2 ओमफ्राय बेनि जोङो बारस'नानै थांनोसै आरोना बैथिंजायनो थायो लामा गोलावजों थांलायलायला बिथाङाबो बाजाबावलासो ओमफ्राय जै बोरैबा गोलैबाथाय हाद्रि फुल्ला फुल्लि थ' बहाथो मानसिनावलाय थोजासे फैसाया थाबाय थानो नङा होमबा जेब्लायबो स' आंनाबो बेनो जायो एखमबा अहल बहल जायो एखमबा एसे बोरैबा जायो आरो नोंथांमोनजोंथ' आं शेयार खालामखादोंमोन ना डिसेम्बर लास्टाव आङो बहा थांदोंमोन स' बेनि आसारानो आंना जानुवारि मासाव गोलैदों आरोना सुनाफोर स' बेखौ फेब्रुवारियाव आं मोजाङै मोजां मेनेज खालामनोसै खामायग्रायाथ' खामायगासिनो दङ मेनेज खालामनाया आंनि उपरावसो ना अबेबा मासाव लाथ'नाय अबेबा मासाव सुख'नाय बास बिदिनोसै आरो थ' दा एसे हैनो थांनोसै आङो माने बख'खानायसो दङ नालाय दाख्लै टिमाव हाबनाया बेखौ हैनो थांनोसै ओमफ्राय मा होनो एकाउन्टाव एसे हरनोसै ओमफ्राय माने बख'खानायखौबो हैनोसै आरोना आं आखायाव बारा फैसा लाखिखाया मा सना मा थ' मालाय मोजां न' आंहा ओमफ्राय बेखौनो मेगन जि नायबाय थानोसै आरोना नैबे न'आबो जोंहा थानाय आब' मालिकनिनो आरोना बेनिफ्राय मा होनो नै गोजौआव भारा दोनलायबावो जाहैदों फायखानानि गोजौआव आंनोबो बालिन बिदिनो लुना होबाबो जाबायमोन आं बिदिबाबो थाथारसिगौमोन आरोना ओमफ्राय नैबेनो हस्टेल जाहैबाय खिथुमोनथिं बिदि बे राजामोननि स्कुलनि गार्ल्सफोरनिसो आरोना बयसफोरनि हस्टेल गैया नै बेनो मोननोसै ओमफ्राय लोगोनि न'आबो सफैबाय आङो बिथांमोननि न'आव नै फिसौ फिथाइफ्रा आंना फिसौसो जाजोबो एलाय मुसुखाफ्रा मोननै मोनथाम नुहांलायबाय दामबारानि केमेरा नालाय मोनासि जाबाथाय लाजाया बेलासिबाथाय लाजाला सान्दुं थिखायावसो लानांगौ आंना ब्लगसानो ओरैबायदि अखमान आइदै बेबो फंबाय बुलायनो थांबाय बा रागा जाहैयाहाय साहा मोननो नागिरदों थिग थाक मालाय साहा लोंनोसो फुदुंदोंमोन नालाय ओमफ्राय एसे होदेरबाय लोंलांसै न'आवबो लोंखांखाबायमोन लोंखांनायालाय आङो दामि दे आयै सोरना गाबदोंसो नुवाखै बिदिखायनो जेरावबो थांहोला जोङो दसेनो गाबगु खुगु लोगोनिफ्राय थांनो ओंखारबाय आरोना लोगो माने बिहामजोसो जायो ओमफ्राय नै मैगं मानां मुनु मोनबाय मालाय मैया फ्लाइअभार थांनाया एकदम खानानै लाबोदों जाहैदों बै सासे बिहामजों थांदोंमोन नालाय जोंनि हानिफ्राय खानायखाय लाबोबाय आङो नै लाबाय जोंनि हायावबो फ्लाइअभारनि फवासेयावनो जि ग्ल' जानानै दङना दाख्लै एसे नुबोखादोंमोन आं गोरलै लाबोदों थाग थिग मोनबाय आरो ओमफ्राय फैसा दाहार होनो फैफ्लाबाय मैगं लाफिनबाय फैसा दाहाराबो खावसेल' नांथ'वा दे एसे अभाबबा होननायखाय आरो खावसेखौ होबावला केसखौल' होबाय एकाउन्टाव थाथ'बावबायसो एकाउन्टनिफ्राय हरनांगौआ सनाफोर ओरैबायदि अबस्था आङो एकदम अभाब जादावबाथाय जालाङो दे बेफोरो मोजां खोथा नङा थांनोसै नै फिसालाया टिउसन गनानै बेयावनो ग्रोब फैबाय आरोना थांनोसै बिसोरबो मालाय फरमफोराव थांनो ओंखारदोंनो लिलिलाला एकदम नै गाबु खुगु न'आव थांनोसै जोंबो खाथिनि फिल्डआव फैलायबाय आरोना बिमा फिसाहाय नै बेयावनो नै माबानि मा होनो लिंसारनि सैमायाबो बेयावनो हासुफैयो खिफैयो आरोना ओइलाय गेलेगासिनो मेक्सआ लिंसारनि मामियाहाय माबायो गेलेबाय थायो नै जोंनि आसपासावनो थायो बिसोरबो
ओमफ्राय बारा खिथाजाबाय थाना मालाय डिटेल्सखौ ओमफ्राय फुजिनि न' खिथानायखौ आङो मानसिफोरनि इउटुबाव मोनखानायखायसो आंबो होननाय जादों आरोना ओमफ्राय दा लिंसारनि न'खौ खिथानाय आङो इउटुबाव मोनाखै ओंखायनो आंबो स्टार्ट खालामा आरोना दायनांनो हागौ ओंखायनो बेयावनो आरोना जोंबो बेयावनो गेलेयो फिसाजोफोरखौ बेयावनो गेलेहोयो नालाय टाइम पास जायो आरो बेस्रा मादैया मोजां रायलायथारो बेनाबा बिमायाहाय थान्दानो बेयावनो दङ र' खाथियावनोबा लाबावगोन आङो अन्थाइजोंनो जि मोजां गेलेयो नै बल नांलायलाया मालाय बल नांलाया आरोना बे फिसाजो आंना बेखौ नायनानै बावबाय नै नानि ओइ मा नों गिबालाय दा आया खारफानायखौ नै बेयाबो खारफागासिनो नानि आं गियो सना आमा जारलाहाय होसो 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 मेक्स मेक्स ओइ ओइ बदमाइस एफा खाथियाव थांनो हा नोङो च एसे बांसिन फुंथारबाय ना मादै दाबे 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 होनबाय नै दाबे होनबाय लोथो फोथो बेसा लिंसारनि बिमा मादैया अफिसाव थांबाथाय सफा सिङाव हारसिंनो थाबाय थानाय जायोनो आरोना ओमफ्राय ओंखायनो फैबाथाय मादैया बेयावनो अन्थाइजोंनो फुटुस पाटास गेलेफैबाय थायो आरोना स' माथो खालामनो मानसिनि अट'ग्राफ मोनाबा हिर'नि अट'ग्राफ मोनाबा डगिजोंनो एसे गेलेनांसिगोन आरोना जोंहाबो बिसिनि सेलिब्रिटिनि डगिफोराबोथ' फेमास नङा होमबा बेजोंनो जोंहाबो एसे टाइम पास जायो आरोना बेहायनो फैबाय थायो मोनबाय थायो जोङो बिमा फिसा ओंखारदों फैसा दाहार सुख'हैनो दाखालि मासाव दालाय हाहाकार जायाखैमोन नोंसोरनो खिथाखादोंमोन ना आङो स' आंहा बे मासाथ' दा हाबबाय दाख्लै लाथ'नाय दङ लोगोनिफ्रायथ' बेखौ हैनानै फैनो आङो ओमफ्राय फिसालाखौबो टिउसननिफ्राय लाबोफानोसै आरोना दासो साहा पानि लोंनानै जोङो ओंखारबोबाय आरो बेखौनो एसे भिडिअ खालामनानै शेयार खालामबाय आरो आं नोंथांमोनजोंबो गाज्रि जामोनसै मा मालाय एक्टरनि सैमाखौ भिडिअ खालामलाबायखो होननानै आरोना मादैनि फेसखौथ' होआखैना आङो न'आव फैफिनबाय सोनाफोर जोङो गुदुं गादानो एकदम फिसालाया आगान साइकेल सालायबोबाय ओमफ्राय जोंहा बिमा फिसा थाबायनानै फैबाय आरोना ओमफ्राय माना मुनि लाबाय दिनै जाला बेखौ गाबोनफोर एवनानै जानोसै बेनिफ्राय सोनाफोर साननो नांला आरोना मा गोदाव सोराव सैमा थैमा ब्लगसआव देखायलाबायखो फिसाजो गेलेनायखौ देखायलाबायखो जायाफ्रा मा बिदि साननांला आरो माने मा होनो सासे सेलिब्रिटिनि सैमाखौबोथ' जों नायनो लुबैयोना बिसिनि न'खर बिसिनि बिमा बिफा जों नायनो लुबैजोबो नङा होनोबा स' आङो सानबाय खाथियावनो माने आंनि फिसाजोआबो गेलेदों नालाय स' आं भिडिअ खालामसै भिडिअ खालामबाय जखन नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै आं सानबाय आरोना सोनाफोर स' दिनै माने बिसिनि सैमाखौ लोगो मोनगोन होननानै आं प्लेनिं गैयामोन ओमफ्राय लोगो मोनबाय आरो आं जायखिजाया ब्लगखौ स्टार्ट खालामदोंमोन नोंनाव थांनायावहाय ओमफ्राय लोगो मोनबाय नालाय बेखौबो ब्लगखौ एड खालामबाय आरोना आं सोनाफोर गाज्रि मोननो नांला जेनेबा सासे सेलिब्रिटि न'फोरखौबोथ' जों नायनो लुगैयोना आरो जेरै मारैथो फुजि एक्ट्रेसनि दैमैलु सैमाखौ जों बोरैथो नायोमोन बिनि सारादु बिनि थैनाय आरिनायनि भिडिअ सिडिअ दालाय जों नाया खथ' भिउस थांनाय दङ स' ओंखायनो आंबो लिंसारनि सैमाखौनो देखायबाय आरोना एक्टरनि मा होनो अट'ग्राफ मोना नालाय एक्टरखौथ' गावखौबो नुबाय थायो नुनाया ओमफ्राय अबावथो मालायखौ लाखिलायनानै बिदि उसुबिदानो बोरैथो माबा सेल्फि लानांगौ जाखो ब्लगस खालामजानांगौ जाखो नङा होमबा मालाबा सुबिदा मोनबा रिकुवेस्ट खालामनोसै ब्लगसआव एसे ओंखारदो होननानै ना मा होनो जोंबो बिसिनि आसपासावनो थायो आरोना ओमफ्राय आं खिथाबाय थाला डिटेल्सखौहाय बे फुजि एक्ट्रेसनि न'खौ खिथानायाथ' आं नोंसोरनो खिथाबाय मानि थाखाय आं फुजि एक्ट्रेसनि न'खौ आंबो खिथानाय जादों ओमफ्राय बेनिखौथ' रावबो एक्सप्लर खालामाखै नालाय आं बेखौ आंबो एक्सप्लर खालामला सनाफोर न'खौथ' आंबो देखायलांनो हायोमोन बैलायथो लिंसारमोननि न'आ होननानै बिदि खालामला सनाफोर हामा बाराद्रायबा गाज्रि जायो लिंसारा आंखौ बाराबा केस होगारगारा नङा होमबा ओमफ्राय आरो बिमायाबो मोजां रायलायथारो बिसोरबो मादैयाबो स्र' स्र'नो मोजां मोनो आं थान्दानो ओमफ्राय गेलेबाय आरो दसे गेलेनायफ्रावनो भिडिअखौ लाबाय आरो सनाफोर गाज्रि मोनो नाङा ब्लगखौ लेथेर फेथेर जानाय बायदि मोनदोंबा माफ खालामदो आरो ना सनाफोर गोजांबोबाय आं जिनो बेनिफ्राय दोनथ'नोसै भिडिअखौबो सोरबाफोर गोदानबा खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबाय थाबानो जाबाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय बेनिफ्राय मा होनो लाइक कमेन्ट खालामना गालांदो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारना होदो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय सनाफोर थेंक इउ स' माच सनै फिसालाखौ फरायसुनायाव एसे बहायनोसैलै आङो साहा पानि लोंहोनानैहाय बिमाफोरनि खामानियानो माथो बिदि ब्लग्स बानाय मोनजागोन नामा ब्लग्सजों लोगोसे गावनि खामानिखौबोथ' गोसो होनांगोन ना स' बेखौ लांफाबाय थागोन बेखौबो सोलिगोन बेखौबो लांफागोन सनाफोर स' थेंक इउ स' माच